खुलुमबाय। दिनै 5 जानुवारि 2026 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफलखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनै राशिफलखौ खोनासंदिनि। गिबियावनो दङ मेष राशि। फालांगियाव गोजोननाय मोनगोन। मेष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। वृष राशि। फालांगिनि थाखाय दावबायनाया मुलाम्फा जागोन। वृष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1। मिथुन राशि। साख्रिनि थाखाय गिदिर सोहोरफोराव थांनो हागौ। मिथुन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7। कर्कट राशि। नोंथाङा फालांगियाव गोबां गोरोन्थिफोर खालामगोन। कर्कट राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। सिंह राशि। साख्रियाव नोंथाङा नोंथांनि देरसिन सुबुंफोरनिफ्राय मोजां सुबुरुन मोनगोन। सिंह राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। कन्या राशि। फालांगियारि खामानिफोरखौ बांहोगोन। कन्या राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। तुला राशि। साख्रिया मोजां जागोन। तुला राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। वृश्चिक राशि। फालांगियाव नों सासे लोगोनि हेफाजाब मोनगोन। वृश्चिक राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1। धनु राशि। फालांगिनि थाखाय गोदान बिथांखि लानाय जागोन। धनु राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1। मकर राशि। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव प्रम'सन मोनगोन आरो फरायनायाव थि दिथा मोनगोन। मकर राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। कुम्भ राशि। फालांगिनिफ्राय मुलाम्फा जागोन। कुम्भ राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। मीन राशि। बायजोनिफ्राय साख्रिनि अफार मोनगोन। मीन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। दिनैनि राशि फरायनाय एसेनोसै। गोजोन्थों।